Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैयो बैसागुनि 3 खालार 3 तारिख आरो ओमफ्राय बैसागु मागिनो थांनो नागिरदों जोङो गामियावहाय नै दा देलायनानै थांजोबबायानो खावसे ओमफ्राय जा बिफाया जुमाय फैनानै दावराव खालामबाय थानानै लेट जाबाय आङो ओमफ्राय दा थांनोसै मामबार फन फैबाय फनजिबोन थांबाय फनजिबोन थांबाय ए
माखा नै ग्रीन ग्रीननो जि साइज Gede. Semuanya. Masih ada sini.